Ayo. Surya hai, my Surya hello my Surya you name बोला my name मेरा विश्व कवि है you from Bongaigaon Assam non Vidya like dan deng thank you like non Vidya thank you like cái này khác đấy Santo Rao you are natural beauty madam बोला okay thank you like करो Surya so cute बोला thank you Captain you are beautiful Porcos là Jeremiah hôm nay không là người ra cái lệ không là người ra cái lệ ba em ra rồi ná khi một lời đây con gì đã quát lấy đơn và thank you Captain America want to dance please बोला डांस नहीं आती thank you very much मेरे लिस्ट में आने के लिए कैप्टन अमेरिका संजीत on गन्ना दुबई अच्छा दे उधर दे संजीत माने फिसालाया माबादोंना आंबो दा जै फिसाला सुथि जाबाथाय माबानोसै आरोना रेस्ट लानोसै बेखायनो खोनानायदोंमोन आरोना मानसि जायोना जाया होननानै सन्जित अन सन्जित हा मिनिबाय ya tahu kalau dia manusia jaya nama manusia jaya nama saya mana malah tuh naik dengan na naik milih dengan anak Thai mah kayaknya sedikit mang kerja ke Kria Dali meneng Kria Jeremiah ya udah ayo read sudah Jeremiah ke Kaudal Hataya para jinsi nangale saya gini oke sonjina man ke dohai hela nama dahai hela nama dahai man hebongnya mới sonjina saya guna hela dan hela मिलायनाय नङा ना माबा फिसालाखौ लेखा फोरोंनांसिगोन आङो माबा रिभिजन हरलालाबायबाय माथा गरम जानानैथ' होफ्रांलाबायनायखौ नुवाखै ओमफ्राय सन्जित अन ओमफ्राय सन्जिता ओमफ्राय जेरेमिया सन्जित आया दंबावो उन्दुनो itu langsung yang mulia dan talang itu ada komenan kyo Jeremiah emang berhunai lepas sonjita tayem kuya kara ilmu deh adsa tayem kuya kara ilmu tayem mah ini kalam na ya kena
ओमफ्राय सुरियाया I love you baby बोला अच्छा I love you too जेरिमियाया लाइक दान होनदों फरायफिनबायसो आङो थेंक इउ जेरिमिया लाइक होनायनि थाखाय थाबोदोंमोन ना टाइमाथ' मारै उल्था फाल्था कमेन्ट फरायदो थाबोदोंमोन ना बेखौ फरायफिनदों आङो रनजित बर' हाय रनजित बर' थेंक इउ भेरि माच आंनि दर्शनाव फैनायनि थाखाय रनजित सनजित अन रनजितआ मा खबर होनदों आरोना खबरा मोजां नोंनिया माबोरै रनजित खबरा लाइक होआखैबा लाइक होदो रनजित जेरिमियाया थेंक इउ जेरिमिया थेंक इउ नाङालै आंनो होनबाय आरोना आदसा थेंक इउखौ नाङा आरो जारला माथो होनबा वेलकाम ना माबोरै जाखो जारलासो खाफाल जोबना लानांसिगोन ओमफ्राय रनजितआ मा होनगोन आंनाबो मोजांथ' होनबाय आरोना अ दे जइन गैयाबा जइन जादों आंजों रनजित लाइक होदोंबा लाइक होदो जा ओमफ्राय सनजितआ अन दुगैनो ना उन्दुनो होनदोंमोनबा सनजितआ सनजित अन जेरिमियाया मा होनदों आंलाय साब होखायोना आरोना होखायोना नोङो ओमफ्राय रनजितआ जा लाइक दान होनबाय थेंक इउ भेरि माच रनजित लाइक होनायनि थाखाय सनजितआ अन होनबाय ओमफ्राय जोंहा रनजितआ मा होनदों बबेनि आरोना आङो बङाइगावआव थायो आरोना रनजित ओमफ्राय जोंहा जेरिमियाया मा होनखो बिनानाव लावदि मा ओंख्रिमोन होनदों आरोना ओंख्रिया माबा दालिसोमोन आरो मैगंआनो गैया लायनो मोनाखै दालिखौनो जालागासिनो जोङो नोंलाय मा ओंख्रि जानायलै जेरिमिया ओमफ्राय जेरिमिया जा अ दे होनदों आरोना ओमफ्राय रनजितआ जा अके होनदों आरोना नाफाम जारुआ दासो जारुआ दोंसे आरज एरिया मेथाइ खननाय होनदों आरोना जारुआ दोंसे मा मेथाइ खननो थिनखो खननाय होनदों आरो जा दिनाफामा मा मेथाइ खननो थिनखोबा आंहा मेथाइखौ खननो रोङा थेंक इउ भेरि माच आंनि दर्शनाव फैनायनि थाखाय दिनाफाम
ओमफ्राय जिरिमिया जा मा होनखो ना बामि मैया लाबोनाय होनदों आदसा गोथाव होनबालाय ओमफ्राय जिरिमियाया मा होनदों जा गिदिर गिदिर ना बामि होनदों आरोना आयु ना बामिया गिदिर गिदिर जारलाहाय ओमफ्राय फिसाबो थायो नै फिसाखौ जाया नामाब्रा नोंलाय जिरिमिया नोंना फिसाया गोथाव जाया गोथाव नङा नामाब्रा फिसायालाय ओमफ्राय जिरिमिया मा होनदों आलाय आरन खौनो खनदो होनो आलाय आरनखौनो खनदो होनदो आरोना आलाय आरनखौबो गोसोआव गैलायलाङालै आङो ओमफ्राय हाजोनि दैखौल' बे हाजोनि दैया स्राय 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 होननायहाय बेखौ आङो गोदो बिराद मोसायोमोन ना ओमफ्राय आलाय आरनखौ आङो बारा गोसोआव गैलालै ओमफ्राय जिरिमियाया जाव होनबाय आरोना ओमफ्राय जों जिरिमियाया मा होनखो रोंखाया बि होनदों आदसा रोंखाया आङो आलाय आरनखौ नै आंना जोबलायबाय माबाया आसोलानो इन्डियाना दे हेलो लोगोफोर bahagia सबके सब सो गया गय उन्दुजोब्बाय नामालै लोगोफोरालाय जाखां लोंखांलाय एत्त' गरमावनो मारै उन्दुदोंलै हेलो लोगोफोर हेलो बायदोलाय माबा बेरायनो थांजोब्बाय दालै ना उन्दुला दाबायदि टाइमाव बिराद उन्दुनो ओंखारमारो दे उन्दुला जोब्बायसो खोमा आंबा जा उन्दुनोसो ओंखारखादो आरोना ओमफ्राय जोंहा मा होनदों सन्जिता उन्दुबाय आं ओमफ्राय आदसा उन्दुदो दे उन्दुनो ओंखारदोंबा उन्दुदो ओमफ्राय जोंहा सुदेश फैदों हाय बर' होनदों हाय सुदेश थेंक इउ भेरि माच आंनि भिडिअ होनायनि थाखाय हाय बर' गला ओमफ्राय सुदेशआ लाइक दानबाय थेंक इउ भेरि माच लाइक होनायनि थाखाय सन्जिता अखासो हादों जोंखै आयु मा अखा हालाबायखोसै दालाय माथो जोंखै जेबोआनो गैया माथो दहायसो मोजां मोनलायो दालाय अखा हालाबायखोसै ओमफ्राय जों सन्जिता होनबाय बिनाफामा हा रे दुब्लि बारियाव माइ गायनाय मेथाइलै जारौ बेखायनो आरो एरुया मेथाइ होनो होनदों आदसा नंगौना दुब्लि बारियाव माइ गायनाय होनलायनाया आं बावबायसोमोन
Sanjida on, Sanjida oke, dan Dinapan saya like ke balai gede apa mah ya आंजों join गैयाबा join जादो जोंहा अननानै ओमफ्राय जेरिमियाया बिके लागा लावगि बिके लावगि होननाय आरोना नोंनि हरदो नै जाबाय नोंनाबो जाबाय नामा नोंनिया आदसा बेयाव जादोंमोन hello on oke udah oke on oke ribu nila hai dan hai ribu aku Mani dinu deh tay, mezang kobor, like dan like, thank you. Mani dinu deh, aku bilang sih boleh. Hello cinta kain bayi, masih terlalu masa dulu, sanjung on, aksa on. Jeremiah zaman dah angni koko naik kaya bi video ko daw kewan dah na mana naya sana go nayu tu angge nayu bra Jeremiah video ko ni itu ber ओमफ्राय खिन्थु आङो मैया सोलाबाखै आरोना रावनिबो भिडिअ नायनो मैया सोलाबाखै मैया माने कृष्ण जन्माष्टमीमोन ना ओंखायनो सोलाबाखै आङो गावथ' आंनिखौ माबा खालामखायाखै खोमा लोगो ना खालामबाय जेरिमिया dan Sanjida on and Sanjida on jadi memang dari sigang ni channel gila godansो दासो होनदों नै गोदानसो नुदों आङो नै जेरिमिया नै ओंखायनोथ' आङो सानदों आरोना गोदान होननानै हरनोसै आङो आंना गोसोआ गरमथार बिलायनाङा आंना हरलाबायनायावसो दं आङो हरलाबायनो खालामनानै हरबाय आङो कलिं बेलखौबो दामना होबाय दे जेरिमिया कलिं बेल मानि दामजोब्बाय ओमफ्राय जोंहा जेरिमिया मा होनखो फैबाय मा होनदो फैबाय जोंनो संदिहुनो थैबाय आच्छा थैबाय सिगांनिया होनदों ना आच्छा ओमफ्राय दा गोदानसो आरो ने ओमफ्राय जोंहा जेरिमियाया दे गुड आगै होनबाय आरो ना जेरिमियाया खालामबाय फुल फोजोबनोसै र' फुल भिडिअ फोजोबनोसै नै
Hello, lagu hello. आन्दायमारदो बिदि टाइमाव होआ नालाय आङो आन्दायबाय मानसिफ्रा मा होनदों जिरिमाया जोंहा मा होनखो सर्टखौ नायगौ मोनलै होनदों सर्टखौ नायगौ मोनलै होनदों आरोना सर्टखौ नायनांगौलै होनदों आरोना लङाबो माबागोनब्रा नै जोबसै लङाबो र' आङो लंखौसो माबायो आरोना नै देखायलागासिनो र' ओमफ्राय जेरिमाया जोंहा गोबाव जायो